रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै गोबाव समनि उनाव बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोजोननाय फोरमायहरनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनि हाबा जानायनि दिनै 21 बोसोर जाबाय। बे 21 बोसोराव गोबां दुखु खस्थ' बिदिनो गोबां जाथायफोरजों बारग'यै दिनै 21 बोसोर आगान होबाय जोंनि हाबाया। दा बिनि थाखायनो दिनै फिसा मोनसे बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं फोरमायनो सानदों, जाहाथे रायजोफ्रा जोंनि बे संसार जालांनायाव जेरै 21 बोसोरा मोजां बारग'लांदों, फैगौ दिनफ्रावबो जाहाथे आलो गोजोनै जोङो संसारखौ जालांनो हायो, बेनि थाखाय जाहाथे रायजोफ्रा आशीर्बाद होयो। लोगोसे आं भिडिअ बानायनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिदिनो बयहाबो संसाराव मोनसे झामेला थायो। गथ' गथायनि दिनै एग्जाम दङमोन, लोगोसे न'खरनि किसुमान खामानिफोरनि थाखाय भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन। दिनै बे भिडिअनि गेजेरजों रायजोफोरनिसिम आं बेखौबो फोरमायनो सानदों जे आंनि न'खरनि दिनै जि परिस्थितिफोर मोजां गाज्रिफोर बारबोनायजों लोगोसे दिनै 21 बोसोरखौ जोङो हाबानि आगान होबाय। दा बेनि फिसा ओरैनो भिडिअ आकारै रायजोफोरनिसिम फोरमायनायजों लोगोसे गोबाङानो कमेन्टआवबो सोंहरदोंमोन भिडिअफोरखौ हराखै नामा होननानै, नाथाय आं कमेन्टबो हरनाय जायाखैमोन न'नि किसुमान झामेलानि थाखाय। दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय, फारि फारि भिडिअफोरखौबो बानायफिननो आं स्टार्ट खालामसिगोन। लोगोसे दिनै बे फिसा अकेसन माने जोंनि 21 बोसोर हाबा जानायनि दिनखौ लानानै एसे आयजन खालामदों, बेखौनो नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों। नायलांदो। जोंनि 21 बोसोर जानायनि आयजना बेनो, फिसानो बेजोंनो रंजानोसै। होख्लायसै। मालाबानो बोराय बुरि जाबायलै माथो, 21 बोसोर 21 बोसोर जाबाय। हाबाया माला बारग'लांखोलै। खनसे बुलायलायाखै नामा? बुलायनांसिगोन दिनैनिफ्राय। दिनै बोराय बुरि नालाय गथ'फोरनि बाग गैयालै। हागोन जिसोमोन, सोरनिबासो जालायलांसैमोन, मबाइलफ्रावसो नुदोंमोन। गोमोरबाय होनबा? दे हादो। नोंनि आंनि हाबानि 21 बोसोर जानायनि जैलायबावसो। आयो एसे र' ओरै दोननो एसे। दे हादो। माथो गवा नै गबाय। बेखौ सोनो नांगौ जाखो? नोंनो हरसै आं हरदो। नङालै केमेरामेननो हरगोनसै नामा? हरदो होनबालाय। नोंहा हादोब्रा बेखौ एसे। आंलाय दौगोन सानदोंमोन, होथारबायलै। आयै माथो गावनो। हाब सामब्रामबो बिदि अननायबाथ' मोजां जागौमोनलै माथो। बिदिनो आलो गोजोन मिनि खुसि मोनजाबाय थाथोंसै, नांलाय खमलाय गासै मोजां गाज्रिनि गेजेरजों, बिदिनो दुखु सुखुनि गेजेरजों 21 बोसोर बारग'बाय रायजोफोर। नोंथांमोनहाबो आशीर्बाद खालाम, जाहाथे जोंनि संसारा अराय मिनि खुसि आलो गोजोनै जोङो बे संसाराव आवगायलांबाय थानो हायो। दे नै बेखौलै सिगाङाव मोनसे बुस्थु दङ। खुवासि जाजोबनांगौलै, बिदि अननाया सानफ्राम मोना, गोबाव समनि उनाव दोनसो। आरो बेखौबो ब्रा बिदि अननायखौ सानफ्राम मोनालै रायजोफोर, बोसोराव खनसे मोनो। दा दसे थाबानो होजागोन हाबानि उनावबा रायजों। दा बे रायलायनायाबो अनलायनायसोलै रायजोफोर, मानोना संसार जानायाव नांलायनाय रायलायलायनाय बुलायलायनोल' नाङा, अनलायनायनि गेजेरजों सोलिलांबाय थाबानो जाबाय।
दिनै नै जोंहा एसे माने जानानै दिन्थिनाय जाबाय गाज्रि दामोनसै रायजोफोर माने बोसोरसेनि खुसिखौ दिनै बे सानसेजों माने बारग'होनो सानदों आरो गासै 21 बोसोर जाबाय बिदिनो बोसोराव खनसे जा हायो एखमबा चकलेट थरसेजों एखमबा सिंग्रा थरसेजोंबाबो देग्लाय एसे हादों होननानै बे केक मोनसेखौनो बानायनाय जादों रायजोफोर गाज्रि दामोनसै आशीर्बादल' खालाम जाहाथे जोंनि संसारा अराय आलो गोजोनै जों आवगायलांबाय थानो हायो आरो बेखिनिखौनो बुंनानैसै बयनिसिम आखाइ खबजोबनानै खुलुमबाय खुलुमबाय जालालाय नै जालायलांला